मा राजखान्थि दोलोनिफ्राय बिसायख'थि फोसावथाय मेल खुंफुंफैदों? आं AIUDIFनिफ्राय गेलेनो फैदों। आं आसा खालामदों टिकेट मोनगोन हिसाबै। नायनायसै, टिकेटआथ' आसा खालामगासिनो दं। मोनगोन बायदि आसा खालामदों आरोखि। दासिमथ' रावबो दस्रा माबा गैया आरोखि, आंजों कन्टेस्ट माबा जानाय केन्डिडेट टिकेट बियाखै। दा आंनो दा 1 नाम्बाराव जानानै दं आरोखि, सासेल' आरोखि। नोंथाङा गिबि खेबैहाय बिसायख'थि फोसावथाय मेल खुंफुंदों नामा? औ, बेनो गिबि खेब आंनि थाखाय। रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों? रायजो राजानिफ्रायथ' बिराद मोजां अनसायनाय मोनगासिनो दं। नै बिराद मोजां मोननानै फैदों आरोखि, लेंनाङाखै, सोरबा मिथिना लकेल हिसाबै माबानानै फैदों आरोखि। मा गामियावहाय खुंफुंनाय जादों मिटिङा? दा बे खुरसाखाथि एरियायाव जों प्रथम खुंजेनबाय आरोखि बिसायख'थिनि माबाखौ। नोंथाङा माबायदि साखाफारा जागासिनो दं? आंथ' 100% साखाफारा दा जुदि पार्टिया जुदि आंखौ मोजां मोननानै टिकेट होयोबा आं देरहागोन होनना आसा आरोखि। नोंथांनि देरहासारनायाव बबेबा राजखान्थि दोलोआ फेक्टरफोर खालामगोन नामा? फेक्टराथ' जेबो फेक्टराथ' जाखागोन। ओरैनो दा जोंनाव फुराना पार्टिफोर दं, UPPL दं, BPF दं, BJP दं। फुराना पार्टिफोर स्ट्रं पार्टियानो दं। एसेयाथ' फेक्टर गोलैगोन।